हेलो रायजोफोर मा खबर मारै दङ जै बर' हारिनि जै जोंनि गोथार बर' थुनलाइ सान दिनैसो फैदों चेनेलाव गोबाव जाबायमोन टाइमानो मोनाखैमोन गाइसमोन दा फाइनालि दिनैहाय आङो मा फैलायबाय दुब्लियाव मानो होनोबा माइ हाखांजोब्बाय दा बोथोरा सफैलायबाय जुखाम गायनायनि दा रायजोफोर टाइमा सफैलायबाय दा जुखाम गायसिगोनलाय आङो दा जुखाम गायनो दिनै ट्रेक्टर हालेवजेनबाय दिनै तारिखआ जाबाय 16 नभेम्बर नायदो दुब्लिखौ माबायदि आं नोंथांमोननो एसे एनै आइडिया होसिगोनलाय दा नोंथांमोना चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय बेफोरबादि भिडिअ मोनबाय थागोन दा नै बावहाय ना हगारदोंमोन जोंहा नाया एसे बुरजायैनो दा नाया एसे बुरजायैनो हगारदों फख्रिया गंनै बे मोनसे हरैहाय गंसे दङ आरो दा आङो नोंथांमोनखौ ट्रेक्टर हालेवनाय जायगायाव लांसै थांनाय बाराव जुखामखौ बेयावनो गायखादोंमोन नालाय दा टाइमानो बे नभेम्बराव गायनो हायोबा एसे एडभान्स जायो आरो नाथाय आं थांनाय बाराव डिसेम्बरावसो गायदोंमोन रायजोफोर ओंखायनो डिसेम्बराव गायोबा अखाजों एसे जुजिहैनांगौ जायो आरो बै समाव एप्रिल लास्ट सप्तायाव अखा हायोना आरो एप्रिलाव हायो ओमफ्राय आरो मेयावबो जुदि फिथाइ थायहैनायाव बोखांनाय समाव अखा लोगो मोनोबा बिराद रिक्सनि खोथा आरो दा बेयावनोमोन जुखाम गायनाया बेरायानो दाबो दङ माने बे बेरायानो देग्लायबो सोलिगोन देग्लाय बारा थाङा आरो खरसा थांनाय बाराव बिराद बारा थांदों गोदान नालाय ओरैनो 8,000निफ्राय 10,000 लाखा बिगायाव राउन्ड फिगार हिसाबै 10,000 लानो हायो आरो दा जुखाम गायनोबा मोनसे खोथा नाराखौ गुदियाव हानांगौ बेखौ गुदियाव हायासै माखासे जाहोननि थाखाय खिन्थु दायो हालेवनायखौ गुदियाव हादों आरो होमबाथाय मा लांदां जाखायो आरो दा नै रायजोफोर हालेवगासिनो दङ हालेवनाया बिगायावहाय 300 350 सोलियो हगारदोब्रा दे लामाखौ हगारदो दे दा बावहाय हालेवजेनबाय नै बिदि आरो जिगाबखौहाय माने फानबाय जिगाब फाननानैबो मोनो बिदि हायाव हायोबा बिदि गुदियाव हायोबा जिगाब फाननानैबो मोनो दा बावहाय जुखाम गायगोन नालाय ओंखायनो गुदियाव हाबाय आरो लांदां जाखायो थांनाय बारावबो हालेवनाया बेनोमोन ट्रेक्टरा देग्लायबो बेनो दा रायजोफोर नुबाय दा बेनो नाराया एसे खान्दा माने बिदिबा बारा मा होनो हाग्रा जाया आरो दा जियानो जा दिनै हालेवजेनबाय रायजोफोर बे सप्तायावनो गायनो नाजानोसै मथा मथि सप्तासेनि 10 डेसनि गेजेराव गायनो नाजागोन आरो दा हालेवबाय नै दा बिदि जायो आरो माने नै बिदि गुदियाव हायोबाथाय हाग्राया बिराद मोजां जाबाय आरो नेक्स्ट टाइम आरो हायाबो थाब रानसिगोन प्लास ओमफ्राय खस्थ' खम जाबाय दा बावहाय आं थांनाय बाराव नारा गोजौखाय फिनब्रै हालेवनांदोंमोन देग्लाय फिनथामाव जागोन आरो बैयाव दंबावो बैखौ सावबाय एसे आरो देग्लाय एसे बारायबावसिगोन जुखाम गायनाया बैसिम थांसिगोन थांनाय बाराव 11 बिगामोन देग्लाय बेसेबां गायनो हायो खोन्थाथ'ला बाट लासै नोंथांमोना भिडिअ नायबाय थाबा मिथिगोन आरो ओमफ्राय जोलैया माखौ गायगोन माखौ गाया एसे साननांगौ जायो नङाबा थगायजायो जोलैखौ आं नोंथांमोननो देखायगोन जुदि आं गायोबा आरो आंथ' थांनाय बाराव एसे एक्सपिरियेन्स मोनबाय थांनाय बाराव मोननै जोलै गायदोंमोन मोननै जोलैयाव मोनसेया बेस्ट जादों आरो दा बे मोननैयाव अबे मोनसेया बेस्ट बेखौ नोंथांमोना भिडिअ नायबाय था नेक्स्टआव नोंथांमोननो लारि खोन्थालांबाय थागोन आं रायजो राजाफोर बिदि सावबाय आरो बिदि सावोबा माने नाराया खामबाय नालाय बारा खस्थ' जाया आरो दा बाव जिगाब एसे दंमोन बेखौ सावस्राबाय आङो ओमफ्राय नैबेखौहाय दंबावो बावहाय एसे गुदियाव हानाय जायासै बे जोंहानि नङा बे हाया बेखौ आं लादेरबावबाय जुखाम गायनो एसे माबा होनानै आरो एसे मा होनगोन बेखौहाय चार्ज होनानै आरो बेखौ एसे भारा लाबाय माने हा गैयाबाबो भारा लानानै गायनो हायो आरो जुदि हाया एटाचमेन्ट जुदि नांजाबनायबा दा बेखायनो आं बेखौ लादेरनाय जाबाय बिनानै आरो ओमफ्राय दा ओरै बारायदेरबाय आरो नै बै ड्रेनसिम गायगोन आरो बेनिफ्राय रायजोफोर जुखाम गायबा दैखौहाय ओरैनोथ' कम्पालसरि खननै होथारनांगोन दैखौ आरो बे समाव ओरैबादि गुसु जायोना डिसेम्बर लास्ट उइक जानुवारियावसो दैखौ होनांगौ जायो मथथे जुखामा 1 फुटनि एसे बारोबा दै होनांगौ जाथारो आरो दा आंबो देग्लायजोंसो खननै जागोन थांनाय बाराव खनसे गायबाय लाब थादों थांनाय बाराव आइडिया मोनबाय फार्स्ट गायजेननायावथ' मिथिखाया उनावसो मिथिखायो ओंखायनो एसे गायबावनोसै देग्लाय दा भिडिअ खालामनो हायिया बुहुद गोबाव जाबायमोन आं रायजोफोर मानो होनबा समानो मिलाया दासान्दि एसे दिनैथ' हलिडे मैयाबो हलिडे अफिस गैया गाबोनबो गैया दिनैबो गैया दा एसे टाइम मोनदों बेखायनो
दिनै भिडिअ फैबाय नेक्स्टआवबो नोंथांमोना मोनलांबाय थागोन रायजोफोर दा नै जोंना हाया नै बेसिम सिमा बे ड्रेना इरिगेसना बे जोंहानि ड्रेना आरो बे जोंहानि हायावनो ओरै गोलैजोबदों एकदम फैनानै हरै न'सिम जोंहानि हायाव गोलैदों आरो ओंखायनो दै हरनो जेबो उसुबिदा गैया नाथायबा जुखामाव बेजोंहाय दै हरा रायजोफोर मानो थाखाय हरा होमबा बेजों दै हरोबा साव हरोबा बे जुखामा बे गुलांजोबगोन आरो ओंखायनो मोनसे अपसन बै जोंहा डिलिभारि पाइप मोनोना बे पाइपजोंसो माने राननांगौ आरो जुखामनि दैखौ कन्टिनिउ साव हरा आरो जास्ट एसे ट्राइ माने रानना होनांगौ आरो माने बेखौ मा होनगोनहाय रानना होनांगौ आरो माने एसे सिबानो बोखारदोलाय होदोलाय ओंखायनो एटलिस्ट सासे मानसिया फ्रियाव थाथारनांगोन आरो जुखाम गायबा सासे मानसिया फुरा फार्स्ट टु लास्ट एन्डसिम टाइम होनो हानांगोन आरो दा आंहा मा जायो माने आङो दासान्दि अफिसाव मावो नालाय आंथ' बारा टाइम होनो हाया बाट फाइनान्सियेलि हेल्प आं होजोबो ओमफ्राय जा फादार माने आफाया फुरा ए टु जेड बावनो थायो आरो मेनलि बेवहाय फुरा जेब्ला जुखामा रज'गोन ना होमबाथाय सेसाफ्रा बिराद डिस्टार्ब खालामो आरो जोंनावथ' दायो बुहुदटा मै दंफैयो बे मैया बिदिनो खाथि खाला थायो आरो बाट जों बुथाराखै मालाबा नुयो मालाबा नुवा दा बिसोर जायो ओंखायनो बेराया कम्पालसरि होथारनांगोन आरो बे बेराखौ नोंथांमोना बेराखौहाय बै नेट बेराया बेखौनो होनांगौ बेनो बेस्ट जायो बेखौ होयोबा माने बोरमा हाबनो हाया नालाय दा औवानि होयोबा बायोबो हयथ' गुदुंजोंहाय बोरमा हाबनाय चान्स थायो आरो ओंखायनो नेटखौ होयोबा बेस्ट आरो जों गामिथिं फ्राय माने खेथि जाहांबाय ओमफ्राय बैथिं हनै माबा दङ खुसेर बागान दङ बैथिं साहा बागान दं मेरला बिदिनो बागान जाबाय आरो गय बागान दं दा रायजोफोर बेनो हनै ट्रेक्टरा हालेवगासिनो दङ बेनो दिनैनि ससे भिडिअआ नेक्स्टआव जेब्लानाखि फिनसे हालेवबावगोन जेब्ला जोलैखौ गायगोन आरो हायाव मा हासार लागायगोन बेखौ आं नोंथांमोननो नेक्स्टआव खोन्थानोसै गाइसमोन थेंक इउ स' माच नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि थाखाय